लोगोफोर नैबे दैखौ नाय, बे दैया गोजा आरोना, बे दैया फुरा गोजा। मिथिया मा जाहोननि थाखाय गोजा, खिन्थु आसरित मोनदों आरोना, दैयानो फुरा गोजा गोजा। नै बैथिंनिफ्राय बोहैबोयो बियो, बैथिंनिफ्राय बोहैबोयो, बिथिं सब गोजायानो गोजा, नै गासिबो गोजा बे दैया। संकस खेराइनि जारिमिन, संकस खेराइसालि, संकस खेराइनि जारिमिन। राजा नरनारायणनि फंबाय बिर सिलारायनि फिसाज्ला माबेलाय बिदिनो आरोना लोगोफोर। दायो संकस दैसायाव थांसै आरो नै जों दायो दुगैनो थांसिगोन जों दायो संकस दैसायाव। संकस दैसायावहाय फैदों आरो जों दायो, बड'लेण्डनि सिमा बेनो, सोनाबथिंजाय बेनो सिमा जायो आरो बड'लेण्डनि। नै अन्थाइया गोजासो माथो ना, नै कालारिं गलापि कालारनि मोजां मोजां अन्थाइया गावनो माने कालार जाखायो आरो। नै बिथिं जों थांगासिनो नायनो, माने बिराद गुवार आरोना जायगाया। संकस दैसा बियो रायजोफोर, जों संकस दैसाखौ नायनो थांगासिनो दङ। बे जाबाय बड'लेण्डनि माने जोबथा सिमा जाफैयो आरो बिथिं, बे दैसायानो जोबथा जाहैयो, जायखौ बुङो जों संकस टु सदिया होनना बुङो ना। सदिया जाहैबाय एकदम सानजाथिं थाहैबाय, आरो बे जाबाय सोनाबथिं थानाय बे बड'लेण्डनि सिमा, संकस दैसा होनना बुङो बेखौ। नै माने मानसिफ्रा बेयाव दुगैफैदों आरोना सोरबा सोरबा। नायलांबाय था लोगोफोर। गामसाखौ लाबोबा दुगैनो हासिगोन माथो, आंथ' साबोनखौ लाबोखादों नै। साबोन माबाफोरखौ लाबोखादों। नैबे जाहैबाय संकस दैसा रायजोफोर, नायनो हागोन र'। नै अन्थाइया माने गाब होनाय बायदि गोजा गोजा जाखानाय, गासिबो गोजा गोजा जाजोबो नै दैसायावनो। नैबेनो संकस दैसायाहाय, बिथिं ओरै माने बिथिंनिफ्राय ओरै बोहैबोयो, बे आरो संकस दैसा। जों दायो न' फारसे थांगासिनो दं आरोना, न' फारसे थांफिनबाय जोङो। इसिबां गोजान उदालगुरिनिफ्राय क'क्राझार बड'लेण्डनि सिमा संकस दैसाखौ नायनो थांदोंमोन जों। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक खालामना होदो प्लिज। थेंक इउ।